हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआ जागोन मैया जे थांनाय 20 आगस्ट बे साना जोबोद दुखुनि सान। मानो होनोब्ला मैयानि सानाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा लिरगिरि मैहुर सल'माजों मुंदांखा जानो हानाय बिथां धरनीधर औवारी सार बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। मैयानि सानाव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। बिनि थाखाय आङो आफा आनान गसाइनि खाथियाव जाहाथे सारा आलो गोजोनै थाहैनो मोन्थों बिनि थाखाय आङो सिगाङावनो आरज गाबग्रोनाय जाबाय। बिथां धरनीधर औवारी सारा जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै रुंसारि जालांनाया गासै बर' माहारिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव आरो सुफुंखौ हायै खहा जादों होननानै आं सानो। मानो होनोब्ला बिथाङा गोबां आफादफोराव थानानै माहारियारि समाजारि थुनलाइयारि हाबाफोराव गावखौ बावसोमनानै गोबां हाबाफोर मावबोदोंमोन आरो गोबां बर' सुबुंफोरनो गावनि गियानखौ होबोदोंमोन। नाथाय दा बिथाङा जे जोंनि गेजेराव गैलिया, हरखाबै बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनिफ्राय जोङो दा गोदानै आरोबाव जे मोननांगौ माखासे गियानफोर दंबावोमोन बेखौ जोङो आरो गोदानै मोनफिननाय नंलिया। बिनि थाखायनो आं सानो बिथांनि रुंसारि जालांनाया जोंनि गासै बर'नि थाखायनो सुफुंखौ हायै खहा होननानै आं सानो। बिथां धरनीधर औवारी सारा 1948 मायथाइनि 4 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लुवासुर होननाय मोनसे गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा थांनानै थानाय समाव गोबां माखासे लिरबिदांफोर लिरलांदोंमोन, जेरैहाय मोदै खन्थाइ 1971 मायथाइयाव, गान्दु सिंनि लाइजाम गांसे सुंद' सल' 1979 मायथाइयाव, मैहुर सल'मा 1980 मायथाइयाव। बिथाङा मैहुर सल'मा बिजाबनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी बान्थाखौबो मोननो हादोंमोन आरो बिथांनि खन्थाइ सुंद' सल' सल'माफोराव बांसिन सुबुं माहारिनि गोथौ सानस्रि आरो सायखंफोरानो बेरखाङोमोन आरो बिथांनि लिरबिदांफोरखौ फरायनानै जोङो एसेब्लाबो गियानफोरखौ बुथुमनानै लानो हायोमोन। दा जोङो गोदानै सारनि लिरबिदांफोरखौ फरायबावनो आरो गियान बुथुमबावनो होनब्लाबो जोङो आरोबाव गोदानै मोनफिनबावनाय नंलिया। थेवब्लाबो सारा जेसेबांनाखि थांनानै थानाय समाव जेसेबांनाखि जोंनो लिरबिदांनि गेजेरजों मावनायनि गेजेरजों गियान होलांबाय, बिनि थाखाय आं सारखौ रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर जासिहरो आरो सारा सोरगोआव इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो मोन्थों होननानै आरोबाव आङो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबावनाय थाबाय। बेखिनियावनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'नो सानबाय। बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।